हाग्रामा महिलारि बिटिसिनिनो चिफ बिथांजों जुदि आसाम सरकारा कनसालटेसन खालामनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो आपत्ति गैया मैया होननाय बायदि दाखालि होननाय बायदि समफोर होननाय बायदि मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो उसुबिदा गैया होननाय बायदि गाबोनबो जुदि होननाय जायोब्ला गमामायैनो बियो गोरलैयैनो बारलांगोन। फरायसा आफादनि मोनसे खावलायनाय दिपेन बर' सारनि फेसबुक पेजआवहाय बिथाङा खावलायदों। गोबाङानो गोबांखौ दिनै जायफ्रा ससियेल मिडियायाव ओंखारदों बिथांमोनखौ गभर्नमेन्टनि हेंथायै बाथ्रा बुंनो होदों। जायफ्रा दिनैहाय इउटिउब सालायो जोंनिख्रुइबो गिदिर गिदिर इउटिउब सालायो आरो लोगोसे फेसबुक पेज सालायग्रा बिथांमोनखौ खावलायदों। बिथां मानगोनां दिपेन बर' सारा खावलायदों। जों बुङोब्ला दिनै एसटिनि थाखाय जों बुङोब्ला जोंखौ देथारगोन, गावथारगोन, दामथारगोन, लोगो मोनबानो नोंखौ सुथारगोन, गारिजों सौथारगोन, बेफोरबायदि धमकिया जोंनाव फैयो। दाबो लाजिनो रोङा। बै धमकि होग्राफ्रा सोर? जों बिफोरनि थाखायनो जों होआ। आरो जोंफ्राबो गथ' गथाय दं। दिनै आंखौ सिथारगोन, जोंनि न'खरखौ सोर नायगोन? रावबो नाया। जेब्ला आं थैगोन अब्लानि समाव आय' होनफ्लागोन न'आव फैनानै हिनजावनि सिगाङाव, बिमा बिफानि सिगाङाव आय' मोदै फुगोरफ्ला फैगोन बै बेक्तिफ्रा। दिनै फिन आरोबाव जोंफोरखौ बेफोरबायदि खालामफिननो लुबैदों। नाथाय जों बेफोरबायदिखौ बुंनो हायो। बुंनो हायिनि मा गिदिर बाथ्रा बिलाय? गभर्नमेन्टनि सायाव बुंनो हायिनि मा गिदिर बाथ्रा बिलाय? नाथायबा जोंखौ दिनैनि दिनाव दानथारगोन, सुथारगोन, गारिजों सौथारगोन, बेफोरबायदि धमकिया जोंनाव आनखि अभार फनजोंबो जोंनावहाय फैयो बेफोरबायदि धमकिया। जायनि जाहोनाव जों दिनैहाय बै बाथ्राखौ बुङाखै। दा बिनि उल्थायै आरोबाव सोरबाया बुंबावगोन दा, सरकारखौ लानानै बुंबावगोन दा, सोरखौबा लानानै बाथ्राखौ बुंहरबावगोन बेफोरबायदि। जायनि जाहोनाव जों बुङा, बुंनो गोसो दंब्लाबो जों बुङाखै। आरो जायफ्रा दिनै फेसबुक पेजआवहाय लिरनानै सार दिपेन बर'आ लिरनानै खावलायदों माखासे बाथ्राफोरखौ, जोंनि अलखद समाव गसङाखै बिसोरबो। आं बेखौसो बुंगोन। जोंनि खैफोद समाव जों जेब्ला निदान जादोंमोन, जों जेब्ला जेरैबो राहा लामा मोनाखैमोन, बे समाव जोंफोरखौ गाज्रि रोखोम सोंखारिदोंमोन। जोंनि हेंथायै माखासे गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदोंमोन। आं बे बाथ्राखौबो आं बुंफिननो सानाखै। नाथाय थिग आसे, आं दिनै बेफोर बाथ्राखौ गोजानाव दोनगोन। एसटिनि थाखाय एसटि जायोब्ला जों बर'आ 100%, जों बर'ल' नङा, जायफ्रा ट्राइबेल मोनखानाय हारि बिथांमोना खहा जायाब्ला जागोन ना जाया नायल'। आरो जागोनबो 100% खहा जाखागोन। बाथ्राया बे फंसेल'। बाथ्राखौ आं गोलाव बुंनो सानाखै। खोनासंनानै लाग्रोनि फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनि। दा बे भिडिअखौ होआब्लाबो बुंलायगोन नों एसटि नङा, नों एसटि होग्रा ना, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंहरगोन। नोङो उमुकसो, बै स्टुपिडफ्रा बुंहरगोन। नायनानै लाग्रो एसे। नाथाय गाबोन हाग्रामा महिलारि बिटिसिनिनो चिफ बिथांजों जुदि आसाम सरकारा कनसालटेसन खालामनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो आपत्ति गैया मैया होननाय बायदि दाखालि होननाय बायदि समफोर होननाय बायदि मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो उसुबिदा गैया होननाय बायदि गाबोनबो जुदि होननाय जायोब्ला गमामायैनो बियो गोरलैयैनो बारलांगोन। बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। बेयो जोंनि थाखाय आनफर्चुनेट बाथ्रा जादों। बेनि थाखायनो जोंनि आन्दोलना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानांगोन। बेनि थाखायनो जोंनि स्टेन्डआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानांगोन। मानोना बे मोनद' हारिया गाबोन एसटि जानाय लोगो लोगो जोंनि गथ' गथाय, जोंनि फंबाय बिनानावमोनहा दिनै स्कुलाव कलेजाव फरायदों, बिथांमोना गाबोन ग्रेजुवेट जागोन, बिथांमोना गाबोन मास्टार डिग्री पास जागोन, बिथांमोना गाबोन सरकारि साख्रि लानो गोनां जागोन। बिथांमोना साख्रि मोननाय नङा। बै एडभान्स आरो जौगाखानाय आरो सुबुं अनजिमा गोबां थानाय हारिया बे साख्रिखौबो सेगोन। रांखान्थियावबो बिथांमोना सेगोन। राजखान्थि भिसिडिसि इलेक्सननिफ्राय लानानै, पन्चायत इलेक्सननिफ्राय लानानै, टाउन कमिटिनि इलेक्सननिफ्राय लानानै जोंनि बिटिसि इलेक्सन आरो जोंनि नैबे रिजार्भ जेनाखि सिट, बेवहाय बिथांमोना गासैबो बाहागो लानायनि बिथांमोना मोन्थायखौ मोनगोन। दा बेखायनो बिथांमोना मोन्थाय मोननाय माने जोंनि मोन्थाया गोमानाय। आरो जोंनि मोन्थायखौ खोमानानै
गावनि मोनथायखौ खोमानानै सोरबाया मानो सोरनोबा मोनथाय होनो नागिरदों बेखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया आरो जोङो सहाय खालामनो हाया बेनि थाखायनो सोमावसारनानै मोननाय जे सेट शिडिउल सोमावसारनानै मोननाय जेरैखि जोंनि बिटिसि बेखौ जोङो मालाबाबो जोङो बेखौ माने सेवहांगारजों जाहोनो हाया बेखौ जोङो गोमालांहोनो हाया बिनि राजखान्थियारि मोनथाय बिनि माने रांखान्थियारि जौगाथाय बिनि सोलोंथाइनि जेनाखि जौगाथाय बिनि जोंनि ट्राइबेल हारिफोरनि जेनाखि मोनसे पुवर ट्राइबेल हारिफोरनि जेनाखि मोनसे राइट्स बेखौ जोङो मालाबाबो जोङो हेव थांहोनायनि बाथ्रा जोङो मालाबाबो लुबैया बेनि थाखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि थाखायनो ट्राइबेल संघ बिनि थाखायनो गुबुन गुबुन आफाद जोङो दिनै ज' जादों बिनि थाखायनो नोंथांमोनखौबो खावलायहरनाय जादों मानगोनां नोंथांमोन दिनैनि बे जोंनि आन्दोलना सरकारनि हेंथायै लानाय बियो आन्दोलन आरो बै मोनद' हारिखौ जोंहा जेबो बेवहाय माने सोंखारिनानै बुंनो थाखाय जोङो बेवहाय जों लुबैयाखै मानो होनबा जोंनि दावाया दिनै सरकारजों सरकारा बेखौ रिथिं खालामनांगौ सरकारा बेखौ माने सानफिननांगौ बे मोनद' हारिखौ एसटि होनायनि बदलै बिथांमोननि जौगानायनि थाखाय बिथांमोना मा बेलेग रास्ता मा बेलेग माने बेबस्था खालामनो हायो बिथांमोननि बाथ्रा नाथाय दिनै क्राइटेरियाबो मिलाया दिनै बिथांमोनखौ जोंखौ क्राइटेरिया मिलायै बै हारिखौनो जोंनि केटेगरियाव जुदि सोयोब्ला जों गोमालांगोना बियो एखेबारे 100% सियर